मॉर्निंग लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै 5 अक्ट'बर आंनि मामा जसलिनि बार्थडे आरोना फाइनाली 2 इयार्स जाबाय बियो आंनि फंबायनि फिसाजो माने इसोरखौ धन्यबाद होदों बेफोरबायदि सान सुजुग होनायनि थाखाय 2 इयार्सखौ मोजां मोजां दैदेनबोनायनि थाखाय आरो नोंथांमोननि आशीर्बादाव आंनि मामा फिसा दिनै 2 इयार्स जाबाय आरोना ओमफ्राय अखा हायाबा जों माबा मोनसे सानदोंमोन खिन्थु अखा हाबाय नालाय जों रावखौबो लिङासैबो बेखायनो सानफ्रोमबो अखा हागासिनो दं नालाय बिदिनो खाफा खानै ओरैनो जास्ट न'खर गिजा खालामनो थाखायल' मानसि लिंहरनाय जादों बेनिफ्राय मा आरो बाबु ओमफ्राय जसलिना थांदों केक लायनो जास्ट केकल' हाना दोनसै आरोना न'नि गोजानो ओंखाम बोथिसे जानोसै आरोना लोगोफोर ओरैबायदि खानाय गयो आंना ओमफ्राय फुंनि ओंखामखौ जाना लाबाय आं नेगासिनो दं मा मोनखो आरोना बिसोर फैबानो मोनफैनाय लोगो लोगो फेमिलि गोजा खालामसै आरोना सानसे बिनानावमोनखौ लिंहरदोंमोन दा अखासो बारा हादों नालाय फैनो हागोन ना हाला उसुबिदासो जागोन नामा मिथिला आरो दसे नेबावनोसै बिसोर फैनायसिम बे मोनफैबाथाय जों न'खर गेजेर खालामसै आरोना आंनि लोगोआ जानाव मास मोनसेनि बारलांबाय आरोना खिन्थु जेरावबो बेरायनो लांनाय जाया जों माबा माबि खामानियावल' गिदिंबाय थानाय जादों नालाय सानैबो पार्सनेल खामानिफोराव बेनिफ्राय सुखि दङ होनबाय थायो नोंसोरनि खाथियाव पिकनिक प्लेस माथो लाङा होनबाय थादोंमोन आरोना बेखाय आं सानदोंमोन मैया मोनायाव साननायमोन आरो माने जसलिनिबो बार्थडेखा फेमिलि गोजा खालामखांनायनि उनाव गोजा सुजा जोबखांनानैहाय माबायाव बेदर सेदर एवना लांनाय ओजोंनो एसे फिसा पार्टि खालामनोसै बिदि नंदोंमोन आरोना गैला साननायानो जाफुंला आं सानना दोनगोबा जेबो जाखाया आरोना दिनैसिम आं माने आमुगाव थांगोन तामुगाव थांगोन होनना सानना दोनबा मोनसेबो जाफुंखाया आरोना केन्सेल दिनैबो केन्सेल जाखाबाय होनना सानना लाखाबाय आरो सोरनि बार्थडे दिनै नोंनि बार्थडे इ केक नङा इयो बम दं बेयाव बम नोंनि बार्थडे नों मोनफैबाय सिजुबाय थांना खानायखौ मोजां खानायदो गस्ला गानैदो थांदो केक हानांसिगौ थां आर'ज खालामनांगौ हालेलुया होनांगौ थांदो बा सिख्ला देलोलो जानोसै माथो 2 इयार्स जाबायानो आयु मामा हेपि बार्थडे टु कु नानि सांग बार्थडे गर्लखौ नायनि दुस्त बार्थडे गर्ललाय जायो हा मासि दुस्त नोंलाय ज' दामलायलायनानै मबाइलसो नायबावबाय आरोना बार्थडे गर्लआ डेन्जारसो मा जाबावगोन बिसोर दा सोर होदो सोर होनाय सोरनि बार्थडे दिनै चक्लेट लांनायखौ जाबायानो ओमफ्राय लोगोफोर गासैबो ज' जाबाय आरोना न'नि गोजा ओमफ्राय फेमिलि गोजा खालामग्रोनोसै आर'ज खालामखांनायनि उनावहाय जों केक हानाय खालामसै आरोना अंजलि वैश्य मागश्री भन्टी मा जसलिन मा बापाकটো আহি আছে বাৰু জসলিন এই জয় মামা Ibu baर्थडे गिफ्ट देखिस नायनो आथुर जादों बे नालाय केकल' हाना दोननोसै जोंहा टुक टाक ना मा दा नायनो हागोन केक हानोसै Sepung dulu apa ya dia Jocelyn 2 years away finally. Siapa yang dengar namanya? To you, happy birthday to you, happy birthday dear Jocelyn, happy birthday to you. Aja ke book lain dengan tuang. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Happy birthday to you. Good girl, no? Baban dulu. Dede baban dede na. Dede. Aja pun nak ke mana? Botol lista benda. Benda hot na. Kau mencari nanya kau bodoh, anak. Kau dulu. Lagi mana? Agak abal whisky na. Deh. Jadi apa nak? Bona mandu sina. Dede mandu na. Dede anglai.
Itu mana duduk deh? Tena kamu tuh berde. Apa dia? Boyfriend, apa pilih? Apa pilih? Kalau si Paula pun dalam aja dia. Nih, apa kedua dah, Pak? Apa Aku di mana? Aku di. Jadi apa kedua dah? Kasih mu duduk deh. Dah, Pak. Deh. Pide, onjolin pia. Dia pakai tu, dia macam sama. Dia tengok tang dekat je sana ni akan dun. Dia dun. Dia jangan nak beri dia. Dia tengok zada. Zada mama zada. Aman. Ini mau pihin oi, mau kalau mama. Deh. Udah bungsukin deh, neng itu ko. Wow, seni bade mama dini. Seni. Joshi. Imane sana pihi dizon. Ekdom zanela atur zayar na just na doi jar ekdom akai khom tanas de meta darna. Da kek jaga sindong ho. Sata lengse. Kekam. Deh, kah, nak nak ye. Ele, mana yang ni mana bahasa apa na? Halo. Gafar, berat gabau ni ono. Ini yang dali kari song dengar dah, ampai. Pedro yang ini yang song deng. Engkam ko jos len bimaya song dengar na. Terana he, klay denai gahai ono jangan na. Nese yang bu dana janai bari. Ram jaber demai nai jeng hagadeng lo. Thewbo Zariksa driver sukiyaw lagono dose थांथारसैनो थांना फैनोसै आरो मोनाथारसिन आरो ना थेवबो थांसै दसे थांना फैनोसै रेडि जादों बिथांमोना रेडि जादों इस टिकलि टिकला गोजा आरो ना गासैबो ओइ मायाबो फैगौ सेन्देलाबो थार जादों नायलाय सिदा गान Kursi menbaik karena mentarnisai kemsi baik itu tangga kena betilar. Nenek jaga ni kita nak lagi buat nasi na, get ke bar gombai. Hagra. Menfeibai jeng suki kamu siapa? Buat video kalau ni party pura. Kamu siapa na? Mau dia foyo. Aduh, bangla riks lana yang moza noa, azang giding finish na, feeding fin bay. Kita mau mana deh kudang nemen sikum darna. Is kasih bapa isna mana? Tampin sejeng. Mana bothोराबो गाज्रि अखाबो फैगौ खोमसि जाबोजोब्बाय आरो मैदेर फैयो बेखायनो थांसै आरो गसि बारबोबाय गोथासक मोनबाय बाबुमोना फैसा दिहुनदों एसे नै रङियाव थांनानै दासो फैदे नै बार्थडे गिफ्ट फैबाय जेबो जादोंबोला लादो बाय साहा लोंनो थांबाय Maya lengkang bawa kali. Yehe, jeng manfaibai na mama. Res lanisai, undenisai, mengbai. Ding dong ande. Aduh kok ding dong ande. Mana baik.